हेल' लोगोफोर, दिनै 25 अक्ट'बर आरो बे 25 अक्ट'बराव नोंथांमोननो 24 आरो 25 अक्ट'बरनि कारेन्ट एफेयार्स आरो गोनां रादाबफोरखौ नोंथांमोननो बाहाय होनाय जादों। दा 24 अक्ट'बराव माखासे गोनांथार हाबानि थाखाय नोंथांमोननो फुङाव होनो हायाखैमोन। दा बेखौ 25 अक्ट'बर एबा दिनै होफानाय जादों। खेबसेयैनो ज' मोनगोन नोंथांमोनहा। दा सानसे लेटआ जेबो नङा, बयबो मिथिखागौ बेखौ। दा फैदो फारि फारि थांदिनि। दा बेवहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना फार्स्टनिफ्राय इन्टारनेशनेल स्न' लिउपार्ड डे होननानै माबे सानखौ फालिनाय जायो नों, बे जाहैबाय 23 अक्ट'बरखौ फालिनाय जायो। आरो बेयाव गासै 22था हादराव बे बरफाव थाग्रा लिउपार्डखौ मोननो हानाय जादों। आरो बेखौ गोदानै मोनसे बाथ्राजों सोंनायबो जानो हागौ नोंथांमोना, गस्ट अफ माउन्टेन होननानै मिथिनाय जादों बरफनि लिउपार्डखौ। दा बेनिफ्राय नुगोन भारतनि बबे रायजोआ बावैसो स्मार्ट ब्लेकबोर्ड स्किम फोसावदों होनदों। स्मार्ट ब्लेकबोर्ड स्किम, बेखौ गासैबो गभर्नमेन्ट स्कुलफोरनि थाखाय बेखौ फोसावनानै होनाय जाबाय होनदों। आरो बेखौ तामिलनाडु सरकारा फोसावनानै होदों। आरो तामिलनाडुनि चिफ मिनिस्टार जाना दङ दा इडापेटि पालानिस्वामी। बेनिफ्राय गभर्नर जानानै दङ बनवारीलाल पुर'हित। आरो बनवारीलाल पुर'हितखौ नोंथांमोनहा मिथिगोन, बेयो जोंनि आसामाव जानानै थांखांबाय खेबसे गभर्नर। बेनिफ्राय केपिटेला जादों तामिलनाडुनिया चेन्नाइ। बेनिफ्राय नाम्बार 3आव दङ DRDO, अदेबानि डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसनआ फाइनाल टेस्ट खालामबाय होनदों। एन्टि टेंक गाइड मिसाइलखौ फाइनाल टेस्ट खालामबाय होनदों। आरो बेखौ बे मिसाइलनि मुंखौ बुंदों नाग होनना बुंदों, NSG नाग। दा बेखौ DRDOआ फाइनाल टेस्ट खालामनायाव जाफुंसार जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 4आव बबे रायजोआ BPL एबा बिल' प्रपार्टि लाइनफोरनि थाखाय YSR इन्सुरेन्स स्किम 2020 फोसावदों होनदों। बे जाहैबाय अन्ध्र प्रदेश रायजो। आरो अन्ध्र प्रदेश रायजोनि सरकारा जानानै दङ CMआ चिफ मिनिस्टार YS जगनमोहन रेड्डी, गभर्नर बिश्व भूषण हरिचन्दन। बेनिफ्राय केपिटेल विशाखापट्टनम। बेनिफ्राय नुगोन विजया लक्ष्मी राहमान, बिथाङा थैबाय होनदों। आरो बे विजया लक्ष्मी राहमान बिथाङा सोरमोन एबा मानि थाखाय गोनां जानानै फैदों, नै दाखालिसो थैदों। बिथाङा जाहैबाय इण्डियान एयारफर्सनि फार्स्ट वमेन अफिसार जानो हानाय बिथांमोन होनदों। मा नाममोन? विजया लक्ष्मी राहमान बिथांमोन। बेनिफ्राय LG सिगनेचारआ बावैसो सोरखौ ब्रेन्ड एम्बासाडर हिसाबै थिसनखो होनदों। बे जाहैबाय लुइस हेमिल्टन, बिथांखौ थिसननाय जादों। आरो बेनिफ्राय फार्ले एग्र' कम्पानियाबो बावैसो गोदानै एम्बासाडर थिसनदों। बेखौ प्रियंका चप्रा जनास बिथांखौ थिसननाय जादों। बेनिफ्राय बबे रायजोआव माइक्र' ATM लन्च खालामदों होनदों, बे जाहैबाय जोंनि साखाथिनि रायजो मेघालयायाव माइक्र' ATM लन्च खालामबाय होनदों। बा माइक्र' ATM लन्च खालामनाय बे सरकारा सोर जानानै दङ? चिफ मिनिस्टार कनराड सांमा, गभर्नर सत्यपाल मालिक, मेघालयानि केपिटेल शिलं। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 9 CTET एग्जाम, नोंथांमोनहाबो गोबाङानो होबाय जानो हागौ CTET सेन्ट्रेल टेट एग्जाम। दा बेनि फार्स्ट सार्टिफिकेटनि भेलिडिटिया 7 इयार्सल'मोन। 7 इयार्सनि गेजेराव बिथाङा जायखिजाया गभर्नमेन्ट जब एबा जबाव एप्लाइ खालामनो हानांथारगौमोन। बेनिफ्राय 7 इयार्स थांखाङोमोनबा बे सार्टिफिकेटआ डिसकुवालिफाइड जाफिनोमोन, अदेबानि मा होनो भेलिडिटि गैयि जाहैयोमोन। आरो दा बेखौ बांहोनानै लाइफ लं खालामनानै होबाय। बेयाव जै पास जाबाय बेयो थैजासिम बेयो थासिगोन होनदों बेनि भेलिडिटिया। बेखौ खालामना होबाय नो CTETआ। बेनिफ्राय भारतआ सोरखौ रिपाब्लिक अफ सेन्ट मेरिन' हादरजों ब्रेन्ड एम्बासाडर सायख'खो होनदों। बे जाहैबाय नायना मालहत्रा। नायना मालहत्रा बिथांखौ रिपाब्लिक अफ सेन्ट मेरिन' हादरजों एम्बासाडर सायख'नानै होबाय होनदों नेक्स्टनि थाखाय। बेनिफ्राय इउनाइटेड नेशन्स डे बा इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसन डेआ माब्ला फालिनाय जायो होनदों, बे जाहैबाय 24 अक्ट'बर एबा 24 अक्ट'बर। बेयावहाय गासै 1945 मायथाइयाव बेखौ दानाय जादोंमोन 24 अक्ट'बराव इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसनखौ। दा बेनो। आरो सेक्रेटारि जेनेरेल जानानै दङ एन्टनियो गुटारेस, हेडक्वार्टार निउयर्क। बेनिफ्राय नुगोन 12 नाम्बार वर्ल्ड पलिअ' डे हिसाबै माखौ फालिनाय जायो, बेबो 24 अक्ट'बरानो। आरो देग्लायनि 2020नि वर्ल्ड पलिअ' डेनि थिमा जादों एन वाइन एगेन्स्ट पलिअ' इज ए वाइन फर ग्लबेल हेल्थ होनदों। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय, एन वाइन एगेन्स्ट पलिअ' इज ए वाइन फर ग्लबेल हेल्थ। बेनिफ्राय इन्टारनेशनेल लेबार अर्गेनाइजेसनआ गभार्निं बडिनि थाखाय चेयारमेन गोदान थिसनदों होनदों। दा बे जाहैबाय भारतखौ थिसननानै होनाय जादों। हादर हिसाबैसो थिसननाय जायो बेयाव। आरो बेखौ फैगौ 2021 मायथाइनि जुन दानसिम बेखौ थिसननानै दोनबाय होनदों भारतखौ गभार्निं बडिनि चेयारमेन हिसाबै। दा ILO एबा इण्डियान लेबार अर्गेनाइजेसनआ 1919नि 11 एप्रिलाव दानाय जादों। हेडक्वार्टार जेनेभा आरो सुइजारलेण्ड मोननैयाव दं। डाइरेक्टर जेनेरेल गाइ रेडार बिथाङा जाना दङ।
बेनिफ्राय नाम्बार 14 इन्टारनेशनेल मनिटारि फान्ड एबा IMF होनना मिथियो जायखौ। बियो गासै 189 हादरफोरजों दाजानाय मोनसे फान्डमोन आरो बेयाव गासै दा गोदान मोनसे हादर हाबदेरनानै होबाय। बे हादरखौ मा बुंदों? एन्डरा हादर होनना बुंदों। एन्डरा हादर हाबदेरनानै दा 199 नि गेजेराव 190 जाहैबाय होनदों। आरो बेखौ दाजेनदोंमोन फार्स्ट 27 डिसेम्बर 1945। हेडक्वार्टार वाशिंटन DC आरो MD एबा मेनेजिं डाइरेक्टर जाना दङ क्रिस्टलिना जर्जिभा बिथाङा जाना दङ। बेनिफ्राय दङ नाम्बार 15 लेबानना गोदानै प्राइम मिनिस्टार आरोबाव फिन थिसनबावबाय होनदों। दान मोनसे सिगाङावसो सासे थिसनदोंमोन, बेखौ नोंथांमोनाबो नुबायमोन जानो हागौ। नाथाय बेयाव आरोबाव खेबसे गोदानै थिसनबावबायमोन। लेबाननाव मोनसे गेस फिनजाथाय जानानै गोबां मानसिफोर थैदों, बेनि थाखाय बै सरकारखौ सोलायदोंमोन आरो गोदान थिसनदोंमोन। आरो बेबो गोदान सोलायनानै आरो दा देग्लाय नै बावैसो साननैसो सिगाङाव बेखौ सोलायफिनबावबाय। बे जाहैबाय मा साद हारि बिथाङा जाबाय होनदों। साद हारिरि बिथां आरो केपिटेलिया बेरुइटआवनो जादोंमोन बे गेस एक्सप्ल'सना। बेनिफ्राय प्रेसिडेन्ट जाना दङ माइकेल आन्ट। बेनिफ्राय दङ 16 बबे रायजोआ बावैसो इन्टिग्रेटेड मडेल एग्रिकालचार भिलेज स्किम लन्च खालामदों होनदों? बे जाबाय उत्तराखन्ड। उत्तराखन्ड रायजोआ इन्टिग्रेटेड मडेल एग्रिकालचार भिलेज स्किम फोसावदों 2020आव। दा बे आरो उत्तराखन्डनि सोमोन्दै गोबां खिन्थाबाय, बेखौ नोंथांमोनाबो नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय 17आव नुनो मोननाय जागोन आउटस्टेन्डिं। नैबे आउटस्टेन्डिं सोमोन्दै गोरोन्थि जादों। नैबे आउटस्टेन्डिं यां पार्सन 2020 एवार्डखौ सोरखौ सायख'नाय जाखो होनदों? बे आउटस्टेन्डिं यां पार्सन 2020खौ डक्टर जायजिनी भार्गिस बिथांखौ सायख'नाय जाबाय होनदों। डक्टर जायजिनी भार्गिस बिथांनो आउटस्टेन्डिं यां पार्सन 2020 एवार्ड होदों होनदों। बेनिफ्राय नाम्बार 18 सल'मन आइसलेण्डजों भारतआ गोदानै एम्बासाडर सायख'बाय होनदों। सल'मन आइसलेण्ड हादरजों भारतआ गोदान एम्बासाडर थिसननो थाखाय सायख'नानै लाबाय होनदों। बे जाबाय सुशील कुमार सिंहाल बिथांखौ सायख'नानै दोनबाय होनदों। सुशील कुमार सिंहाल। बेखिनि दिनैनि थाखाय। नेक्स्टनिखौ नोंथांमोना उनावहाय नुनो मोननाय जागोन। बेनिखायनो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला, जाहाथे नोंथांनाव नटिफिकेसन थाङो। आरो बेनिफ्राय सिगांनि पस्टफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन आरो प्लेलिस्टआव हाबनानै नायोबा नोंथांमोना गासैखौबो मोननो हानाय जागोन। गोजोन्थों।